इंग्लिश ग्रामारखौ फरायनानै ला आरो बे भिडिअखौ एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायनाय जादों बेखौ सिरियासलि लानाङा Oh my god! Aboni video kan naik ang server interview kali. Mana nak dia aboni video saya beri ni tabai kayu gulu. Oh my god! Abu amu sana ke ma badi ke bunga abu amin kia ke ma. Benikana abu sakri baik kayu. Kau video lah. Nai video kan naik nala dia abu ma badi masa ye. Ada pun bilang kau. बे फाग्ला बिदिजों जायो So abon बै जानांगौ मोसानायखौ माखौ बुङो बिदि मोसानायखौ बुङो मोसानाय नोंनि बे सिमावनायखौ नङा थ' बे आब'नि खोथाखौ ज्राब गारथ'दो आरो नेक्स्ट खोथायाव फैलायनोसै नोंथांमोना सिंगेलबा नैबे भिडिअखौ नायनानै सोलोंना लादो माबायदि सिख्लाफोरखौ प्रप'ज खालामनांगौ नोंथांमोना नायनानै लादो Inshallah जों सिंगेलखौ एक्सेप्ट खालामा मोनदोंना दासो बेनो खुसियाव लागाव सेंग्राफोर You serious? दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो बे भिडिअखौ सिरियासलि लानो नाङा बे भिडिअखौ एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायनाय जादों थ' चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला बिदिनो गोदान भिडिअ नोंथांमोननि सेराव लाबोबाय थानो हाथों थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय